सुफ्रियाखौ नुहुरलायबावदोंसो नै आहा फिसाजोसो संदों आलु मोनामुनि भाजा ने हिरा दे LP स्कुलाव फरायनो समाव नों गाबनायाव कुकार होनायखौ बावबाय नामा नों अबेनजार समायना अभी मजा आएगा ना भिड़ो खामानि मावग्रा मोनदों जोंहा दासो समायदों दासो समायदों आयु नै सुप्रियायाबो सिबदों जिबिकायाबो सिबदों सुबुङा मोसौ खाग्राया नोंसानावसो थांदों नोंसानावसो मा खालामहैदों बिलाय मा खालामहैदों बियो हा सेन्देल साखा ए सेन्देल साखासो गेलेदों ओमफ्राय जाहानाव फैबा मादि मावनाङो सिं सायाखै जिबिका ए मोजां मोनथारदों सिबनो न'आव सिबबाय थायो ए न'आवबो सिबखायो मालाय ने दे होथार सुप्रिया होथार दासो मोजां जादों दासो मोजां नुदों ओइ सुप्रिया हाय ओरै नायहरहाय एसे दावहा इथिं सिख्लायाव दे होनबा आराम जायो माबा फबनायनि फख्रिया जा नायग्रासो ने हिरा सुफ्रियाखौ नुहुरलायबावदोंसो नै आहा फिसाजोसो बानांदों ओंख्रिबो संदों आलु मोनामुनि भाजा ने हिरा मावबाय थादो जिबिका नोंहा सबाय बिमाखौसो बांसिन नुयो आंखौ आंना आलुआ खामथाबजोबसै नामाथाय नायनि र' खामथाबाखै आलुखौ एवग्रोखाबाय आलुखौ फोमोनखाबाथाय मोजां जायो आरोना मैगं गोथाङावथ' थाब मोनखायो नालाय आलुजों बानायनाय संसै एसे मोनहोखानोसै बेखौ आलुखौ नोंलाय मा नागिरदों सोरखौबो नागिरदों हा मा नागिरदों हनै लबार लालायबावदोंसो मा नागिरदों बिथाङा मा खालामबाय थादों नोङो साला मोखौ खाग्रायाव साफैदों नोङो हा मा बार फै जोंहानाव फैनाया बिदिसो नोङो हो देवानि जल्दि खारबो सुबुं दुगा आयु मा बुस्थु बारसिनखो दाउ हमग्राया दाउखौबो जा बिदि हमो ना हमनाय बायदि दहाय सिला सिबबाय थानाय सिख्लाफोरनो जाहोनो नागिरदों जोंहा दै फुदुंदों बिथाङा दासो थासुमलियाबो अमानो रुदों बोरै मोनदों दै फुदुंनांनानै आदा नाफोरा दे आयु आं दैखौ मोनो बिदिबा आयु हिराया बिदिखौ मागासिनो सिला सिबदों माखासेया
हासिब सिबनायाव मा हिन्जावफोर गेदावबाय थादों बियो बा इदिसो दा होनाया रुवाथिखौ एदावदों नै रुवाथियाबो माथो रागा खराथार ओइ गावसा ओइ हासिबजों हामा इदि हामा हासिबजों हामा हासिबजों बुनो हामा दे सिबदो सिबदो गोलैगोन गोलैगोन दे नोङो बहानिमोनलाय खोन्थादो दे आङो कलिटापारानि कलिटापाराया अबे जायगायाव दं अबे जायगाया ट्रेनजों थांनांगौ ट्रेनजों थांनानै माहाय ओंखारहैनांगौ ट्रेनजों ओंखारनानै बासजों थांनांगोन बासजों थांनानै माहा बासजों थांनानै ओमफ्राय अट' रिक्सायाव थांनांगोन ओमफ्राय बहुत गोजान आयु इमान गोजानाव दै आं थाहाय इदिबा नोंसिनाव आलासि जानो एफा गोजानबा बिदिबा क'क्राझार बारलांनाङो आयु ओइ हासिब सुनाय गेदाव नांला एदावबाय थायो मालाय एफा साफा सिबदों नै दे मेथाइ खनदो दे दे एलपि स्कुलाव फरायनाय समाव नों गाबनायाव हुगारना होनायखौ बावबाय नामा नों अबेनजार समायना थांनो अबे जायगायाव नायफिनासै सानो आंखौ बावबाय नामा रजिनि आंखौ सुप्रियाया बावाखैहाय होनलायदोबा बावाखैहाय होनदो नोंलाय बावाखै माथो बुरि हासिब सोंनां नांदों नोंलाय मासि हाखाथर जाखो मोसौफ्रा खायथां होनदो सुप्रिया सुप्रिया मोसौफ्रा खायथां होन चाउमिन मम' जानायाव ब्लेब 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 आंनि बिहामजोआ खाथरा आंनि बिहामजोआ खाथरा चाउमिन मम' जानायाव ब्लेब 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 आंनि बिहामजोआ खाथरा आंनि बिहामजोआ खाथरा चाउमिन मम' जानायाव ब्लेब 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 इसिनि गोदानानो दाबो जाया खामानि गैया मिस्ट्रिबो नङा जाहैबाय रोङाखै नै बानायनो रोङैखायनोथ' बानायदों बानायनो रोङा इयो साइसनिसो दाउ बेदरबा अमा बेदरबा जानो रोंसोगौ मेसिनानो जि गाबोमोन ना जाना आयु ओमफ्राय गाज्रि जास्राबायमोन आरो गोदान लायबाय ओमफ्राय खुगा गोलावल' जालायथारगोन मोनजासिगोन खोमाखौबा मिनिलायबावो मिनियाबा जायो सिदा थाम्फैया माथि नाबा नांदों नैबे ओमफ्रायबो ना जानो होनलाय ना जानो ना बेदर जानो जाबाय था आंनाव हाबाल' जाग्रोलाय होनलायबावो आंखौ बुवा बेदर जानो दाउ जानो ना जानो होनबानो दालाय मोनजायाखै माथो होनदों रायोसो इयो मोनजाया नायलायथारो सामफ्रामबो जागासिनो माथो इसोर आदाना आथिङा मानो सेवजा नामा
आथिङा आसिया बेना जेवजासो नै बे थिखिनियाव फारनै बेना हिनजावसासिम बखनसै आरोबाव आसिसिं ubban ada sarega marnaya थिखिनि मोननैया हिनजावसानि मोननै आरो मोनसासिम बखन आथिं जेवजानि नै बेहाय बेदर एवगासिनो दङ लकेल दाउ वाव लकेल दाउजों दिनै हामफेया मा देदोंथाय नै बानलु देगासिनो दङ लकेल दाउजों माबा आरोना दिनै अनला बिराद गोथाव जाखागोन अनलाजों लकेल दाउ मानामुनि आलु र' सामब्राम बिबाय दिनै मोननो सिनथारबाय फिसाजो मोननानै आइसो नांगोना खयसे गोलोमजोबथारबाय माथो फिफा हैनानै फिफा माखौबा होद देखायसो गारदों जि देखायो हामफेया आयौ फिसा जि देखायो अमा बेदरा मैयानिया माथो जानानै थाजोबखो नायलाय मेजेम लाफाखाजोब्बायसो गोगोम गोदौगासिनो नै लोगोफोर अनलाया अनलाजों दाउ लकेल दाउ ओमफ्राय नैबेयाव मैयानि मोनायाव संनाय माबा अमा बेदरजों ओइ अमा बेदर गोजामोन आरोना ओमफ्राय लादाखाजोब्बाय ओमफ्राय हामफेया अनलाजों दाउ जायानो मानामुनि आलु लकेल दाउ बेना संगासिनो दं हामफेया जि गाजाबाव गावखौ बेदर सामफ्रामबो ना बेदर जाहोनो थाखायसो लाबोदोंलायनो आङो अबाव गस्ला गामसा सुनो थाखाय रावबो गैखायसो लाबोदों आं नोंखौ हाबाब सुबावाब्रा बियो नै लायबावनोसैसो आं सासे गामसाखौनो सुनो मिथिया गस्लाखौनो सुनो मिथिया फिसाजोलाया फैनो नागिरगासिनो दंसो सासे क'क्राझारनि लानासो फैनोसै आं र' लाबोनो मोनां जाथारबाय नै लोगोफोर दसे उनाव जानोसै जानायखौ बारा देखायबाय थानो बायोलां गोथाव संनो रोंखायो आं नै बेदराबो रोनो-रोनोथार नै जोंना रुवाथिया अनला दाउ ओमफ्राय मा ओंख्रि मानामुनिया मा संख्रिया गुदुंथार लों खुरैनो लों खुगायाव गहर दे दादानि दाउ गोदानाया माबायसा गोदादों दे लागाव एल' हमनो हाबाय माबाया हामफेनि दाहोना रुवाथि दाहोना नै सुबुङा मोसौ लायग्रा गुदुं हा गोथाव नंगौना नङा गोथाव ना टेस्टि गोथाव ना नङा हेरा हा नोंगौ दे जा ओंखामा जाजोबथारनांगौ दै दे ओंखामा जाजोबनांगौ ओमफ्राय खामानि मावनांगौ मिथिबाय मा थिना मावबावनांगौसो जल्दि दे अमा बेदर अनला दाउ बिसोरनोबो होबाय अमा बेदरखौ बारा जाया बिसोरो गथ' मानसि नालाय हिरायाथ' जाबावाखै अमा बेदरखौ आंबो जानानै नायनि र' टेस्टि जादोंना जायाखै बरियानोथ' आरो अनलाया अनला दाउ गन्थं गोदोलायसिगोन अनला दाउ होनबाथाय फेभरेट आरोना बर'नि ओंख्रि
हिरामनिया विनार जाबाय सुप्रिया जाखाङाखै दाबो सुप्रिया खोलैजोबदों आरो जिबिकायाबो जाखाङाखै सुबुङा जाखांथारसिगोन जाजोबाबाथाय नै नैबे लावथिखौ नुखादों दा जाजोबखा ओंखामा खोलैनो मोना नङाब्लाथाय नैबे लावथिजों मोनबाय आरो हाथर जोबग्रोदों हायाबो जोब जल्दि जा सुबुं लागाव सुबुङा हुख्लायजोब्बाय खै मिनिटआव उन्दुलांखाङो होनदोंमोनलाय नों सुबुं खै मिनिटआव उन्दुयो 2 मिनिटाव 2 मिनिट दे होनफिनलाय दे खिथा दे दे खिथा र' सुबुं मेंबाय मेंमारदों आखाया मोजां सु आखाया दै नांगौ न' मंगलदैना खारैल' जायोबा खारैजोंबो संना होयो बिमाया ना खारैल' जायोना जाया माथो जोंनाव जाफैजोब्बाय ओंख्रिखौलाय लाफा साफा सब जा दे खैथायाव मुरहैयो 2 मिनिटआव मुरलाङो आरो ओंखामबो जाफ्रा जायो आं आरो खानसे खारसिगोन आं होनना बुङो ओरै फैफिन माब्लाबा देखायो ओरै फै गाखो जायाखै दे जायनो लास जाखाङो बिनि नामानो दाउखि सानैबो दाउखि जासिगोन जाबाय दा माथो सानैबो दे हो सुरुजुथार नै नङाबा गना मोना खाथारो जाखां जल्दी नो लावथिला जरखानिया अच्छा 10 मिनिट जाना खाबा 1 2 3 4 5 नै सय थांबायानो ओइ नै जिबिकाया मालाय जानो हाखांसिगोन ओइ जिबिकाया जानो हाबाय मालाय लोंजोबलायबावबायसो सुप्रिया लोंजोबाखै इयो ओइ 10 हाबाय दा गाहाम जाबाय ने दे सुखांबाय गाहाम जाबाय दे गाहाम दै सोर दाउखि जाखो जरा दै लुना हो हाबायाव राननाय बिदि दैल' दे दै लुना हो दे लावथिखौ लाना आदा लामसेयाव सौथुदो नोङो दैल' दे रोङो हाबायाव दै फानि होननांगौ खामनांगौ ना मा होननांगौ जाबाय बांसिन खोलैसो ओंखाम जानायानो सालाफ्रा जाबाय